बेबो जोंहा माबा बाबानि हिनजाव नैबे जाबाय जोंहा मामानि बिफंनि हिनजाव मा जाहैगोनथाय आनै जाहैगोन। हेलो एवरीवन वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल आनैयाबो बुंफाबाय गाय चेनेल होननायाव इना हाबानि ना मानि आनै आयो खैजोन लाबोगोनलाय नोंस्रा बिहामजो खानो साथामा लाबोसिगोन साथामा लाबोसिगोन सासेया फरायगासिनो ए नैबे गोदोर मासेखौ गोदोरनि नामा बियो गोदोर बिहामजोनि ओइ बे जाबाय सेकेन्ड बिहामजोनि ओइ मासेया ओइ बे मासेया बेनिफ्राय नैबे मासेया जाबाय बे 3 नम्बरनि फुरा साब्रैनि माब्रैखौ नानै लास्टनिया दासो फिसिबाय थादों लास्टनिखौ दासो फिसिबाय थादों र' बबे मासेया लायो लास्टनिया खांजोबनाय फिसालानिया नैबे मासेया बेखौ माने खांजोबनाय फिसाजोनि बिहामजो लाबोगोन आरोखि बेनिफ्राय नैबे गोदोरा जाबाय गोदोरसिन फिसालानि बिहामजो लाबोनायाव नैबे जाबाय सेकेन्ड नम्बराव बै जाबाय 3 नम्बराव फुरा ग्रोब ग्रोबखा गासिबो बिसोरहा नै माबा बिहामजो लाबोनायनि अमा फिसिनाया प्लानिं लाखाबाय आरोखि बेनिफ्राय आनै मोनसे खौरां सोंनो नागिरदों नोंनियाव मा होनना बुङो जोंनिया बिटिआरआव एफआरसि भिलेजआ बिटिआरआव हाबनो थालांबायनो नों मा बुंगोन हाबनो थालांबाय जोंनिया हाबनो थालांबायनो हाबासै मा जाबावगोन दा गोजोननाय मोनदों ना गोजोननाय मोनाखै गोजोननाय मोनाखै ने दुखु मोनदों बे प्रमद बर' सारा मा खालामनाय जाखो आरो बर' माहारिनि गेजेराव मा खायसेखौ मोखां नायनाय खायसेखौ मोखां नायै बिलाय अननो रोङि दा बिटिआरआव हाबबाय होननाय लोगो लोगोनो बिहामजो गिदिरखौबो लाबोसिगौमोनदां माथो आनो लाबोसिगौमोनथ' आरो दाथ' बिटिआरआवबो हाबासैबा लाबोनाय जाथ'लादां लाबोथ'ला जेनेबा माथो खालामनो एसे उनाव लाबोदो दे होमबा अमानो होदो जुमायखौ बेसेबां लोङो होननायमोन आनैया जानला मोनला खिथानो नों सिगां जुमायखौ बेसेबां लोङो होननाय गोदो आनै गानि खुरै बाथेना जाहैबाय फाख्रि बिलाइयाव ओमफ्राय फाख्रि बिलाइयाव बाथोन देना लायोमोन बेनिफ्राय बिदों जि खहाबोमोन आरो ना आबै आबौदों जि मा लोङोमोन जेनेबा गोरान लोङोमोन ना गिसि लोङोमोन गिसि फेयोना फेयामोन फेया थायो बिराद बुखिमोन नामा नों सिगां लोंनानै सिख्ला टाइमाव ना उन्दैयाव इसर सयथिनोबो उन्दैयावनो तामाम लोंखायोमोन नामा माबा लानायखौ नुवाखै नोङो आनल' दंबाय थायो मा लानाय बिलाय इन्टारटेनमेन्टसो नैबेबो जोंहा माबा बाबानि हिनजाव ओमफ्राय बै बे जाबाय जोंहा मामानि बिखुन माबा बिहामजो नैबे जाबाय जोंहा मामानि बिफंनि हिनजाव मा जाहैगोनथाय आनै जाहैगोन गाइस दिनै सानसे एदावनायानोसै ना आनैखि एदावगासिनोसै इसा अमा खैथा दंमोनलाय नोंस्रा अमा माब्रै दं आरोखि अमा माब्रै दं आंखौ नुदों अमा माब्रैयाव मासे गोदोरा जाबाय बिहामजो गोदोरनि थाखाय लाबोनायनि आरो बिनिफ्राय गोदोरनि माहाय फिसाया जाबाय सेकेन्ड फिसालानि बिहामजोनि बिनिफ्राय आरो बिनिफ्राय आरो माहाय फिसाया जाबाय 3 नम्बरनि आरो फिसासिन मासे दङ गोरलै मैया दाखालिसो जन्म जादान बेयो जाबाय उन्दै सासेनि ओमफ्राय दाथ' प्रग्रामखौथ' बिदि खालामबाय खालामनाया बिनिफ्राय मिसाखौलाय मा बुंनो बिहामजोखौनो नागिरना मोनाखै रे बिनिखायनो र' सोरबाफोर भेकेन्सि दङबोला हरनो हागोन माबा फर्म फिलाप खालामनो हागोन फर्म फिलाप बिनो हानांगोन र' ओइ मासे दावरावलै मानसिफ्रालाय